खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। माखासे साननि सिगां आसामनि रायजो बेंगिरि हिसाबै थिसनथाइ मोननाय मानाव गेदेर गुलाब सान काटारिया बिथाङा दिनै 22 फेब्रुआरियाव आसामनि गोदान रायजो बेंगिरि हिसाबै समायखिरा लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मैया मंगलबारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव इउएन एकाडेमि फरायसालियाव बे 2023 बोसोरनि HSLC आनजाद होगिरि फरायसा बिथांमोननि फोरोंगिरिफोरखौ बिदाय होनाय सान हिसाबै खुंनाय हाबाफारिया मोजाङैनो जाफुंसार जालांनो हादों। बे फोरबो खुंनायाव हांख्रायनाय बायदि गाहाय आलासि हिसाबै कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर रिंखां बसुमतारिया नुजाथि हैनानै बेसेन गोसा बिबुंथि लाखिदोंमोन। लोगोसे माखासे फोरोंगिरिफ्राबो फरायसाफोरनि खावलायनाय बायदि बेसेन गोसा बिबुंथि लाखिदोंमोन। मख'नो गोनांदि बे कुसुगाव इउएन एकाडेमि फरायसालिखौ आथिखालाव मानाव गेदेर सुशान्त नार्जारी बिथाङा MD हिसाबै सामलायगासिनो दं। थामथि रादाबाव दं। बर' हारिनि थाखाय रंजाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा। बर' थुनलाइ आफादा गोबाव बोसोर बर' रावखौ टेकनिकेल राव हिसाबै गांसे बिजाब दिहुननो थाखाय नाजाथाबबोदोंमोन। बे बिजाबा मैया मोगथां महर मोनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बिजाबनि मुङानो जादों ए डेस्क्रिप्टिभ स्पेक्ट्रेल एनालाइसिस अफ बड' स्पीच साउन्ड होनना मिथिनो मोननाय जादों। मैया बे बिजाबखौ मिरु बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' बिथांनि नुजाथिनायाव मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार मानाव गेदेर डक्टर सुबुं बसुमतारिनि आखायाव गथायना होदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। तुर्कीनि बांग्रि मावनाय जायगायाव $2 मिलियन रां मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया तुर्कीनि बांग्रि मावनाय जायगानि मोनसे नखरनि बायफ्लेनाय बिल्डिंनिफ्राय $2 मिलियन रां मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। बे रांखौ थांनाय 6 अक्ट'आव जानाय 7.8 मेगनिटिउडजों हा मावग्लुंनानै बिल्डिंफोरखौ सिफायलांनाय गेदेर बांग्रिनि जाथायाव जिउ गोमाजानाय सुबुंनिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि तुर्की आरो सिरियानि गेदेर बांग्रियाव दासिमाव सा 46,000 सुबुंफोरा जिउ गोमाजाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ रावजोंबो लोगो जायालासिनो बिसायख'थिखौ गेलेगोन होनना मैया हाग्रामा महिलारि बिथाङा रोखायै बुंथिनानै होबावो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव हाब्रुबिल UN गेवलां गेलेग्रा फोथाराव गसाइगाव जिल्ला BPF कमिटिनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन ब्लक कमिटिनि मावथि हान्जाफोरजों लोगो हमलायनाय हाबाफारिया जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों PTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि। बेजोंनो लोगोसे बाहागो लाफैबावदों सराइबिल बियाबनि MCLA दाजु बसुमतारि बिथांमोनजों लोगोसेयैनो BPF दोलोनि गासैबो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि आरो मावथिफोराबो बाहागो लाफैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि जय।